गोदान बांला जरा गामियाव नुजाफैनाय आरो जोंनि माखासे दैबानाजों भुगिनांनायखौ जों माखासे निउसनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। मानो होनोबा जोंहा थांनाय जुन जुलाइनिफ्रायनो जोंहा बहुद दैया गिदिर देरनानै आरो जोंनि न'आ माखासे लामैनो जोंहा 35थासो न'खरा खुरखालांबाय आरो लोगोसे जों बेजोंनो लोगोसे जोङो बे 35था न'खर खुरखानायखौ गिनानै आरो माखासे मानसिफ्रा साइडआबा माखासे खारनानै दं। खारनाय माने जों बै बारनानै हरै फारसे बारनानै जोंहा बाहाय लिरिफ बायदि जों थाहैनानै दङ। मानो होनबा जोंनि हाया 2 काठाल' जोंहा माने थानो थाखाय जोंहा रावहाबो बुरजा हा गैया हिसाबै जों माने बे गुबुननि हायाव जों दा थाथ'ना दंहैयो आरो। दा बिथांमोनजोंबो जों रायज्लायदों, बिथांमोनाबो होनदों माने 2 मासनि थाखायल' जोंखौ दोनगोन होननानै बुंदों आरो बे हा बिगोमाया। जाखिनि हा बिगोमा जों बिसोरजों रायज्लायनायनि गेजेरजों जों 2 मासखौ जों दैबाना बारजासे जों थानो थाखाय जोङो बाहाय थाहैथ'नाय जादों। आरो जों उननि बेलायाव जों अबाव थागोन जोंहा जेबो राहा गैया। दासिमबो जोंनि थाखाय जोंहा मोनसेबो माबा जायाखै आरो दा जोङो दा बाहाय माने 2 मासनि थाखायनो जों थाथ'नो जों रेहाय बिनाय जादों आरो दा। आदसा, जों नुनो मोनदों नोंथांमोननि गामिनि न' बां खुरखानायजों लोगोसे नोंथांमोननि जायनाखि नैबे गुदि फरायसालि बेखौ खुरखालांनाय लामायाव दा बे समाव मा बुंगोन? बेखौथ' जोंहा स्टुडेन्टफ्रा गोबाङैनो दं। दा जोंहा बेखौ लुस्लायनानै जों बायसान्स स्कुलाथ' दा थांनायानो जाहैखाबाय आरो बिनि अनगायै जों थांथारबावोब्ला जों माने बेखौ टेम्परारि हिसाबै फोरोंनोबो जोंहा दान्दिसे एबा लुथ'हैनो जोंहा जायगायाबो गैखाबावासो। दा बिनि थाखायनो जों दा खाथियाव जोंहा कमिउनिटि हल हिसाबै दं हिसाबै जों बाहायनो दा जों दासिमाव फोरोंथ'नानै दं एबा जों बावनो क्लास लाथ'नानै दं थुमब्लाबो। दा जाहाथे बेफोरखौ माखासे डिपार्टमेन्ट एबा सोरखारफ्रा जाहाथे एसे अबावबाफोर जुदि माबा मोनसे खालामनो हायोबा मोजां मोनगौमोन आङो जोंनि रायजोनि थुरुबनिफ्राय। बेनिखायनो जाहाथे सोरखारफ्रा एसे नोजोर होयो आं बिनि सायाव खावलायनाय जाहैबाय। आदसा, जोंहा दा बे खुरबाय थानाय नैबे फरायसालि दा सरकारि फरायसालि दं जोंहा गोदान बांला जरा हिसाबै आरो जोंहा गामि दरथाम दं। बे गामियाव आरो स्टुडेन्टआ दं जाहैबाय जोंना 75 एबा 90 जन बेबायदिसो दं आरो जेनेबा कुचनिफ्राय लानानै। दा बे स्कुला जुदि थाङोब्ला जोंहा बेफोरखौ फोरोंनो थाखाय जोंहा बबेबा टेम्परारि हिसाबै जोंहा लुफिननो जेनेबा दान्दिसे फोरोंहैनो थाखायबो जोंहा जायगा गैया। मानो होनबा जोंहा न'खराव 2 काठा हिसाबैल' दंखायोमोन हाया आरो नैबेहाय जोङो स्कुलनि नामै एसे मोनदोंमोन। दा बेखौ खुरखालांजोब्बाय। जोंना फरायसालि सोरखारि फरायसालियाव जोंहा गुगानाय लामायाव जोंहा संग्राफ्राबो गासिबो थांजोब्बाय। पाकघर लेट्रिन बिसोर मैयानि दिनाव थांजोब्बाय आरो। दा बेनि गेजेराव सोरखारफ्रा एसे एनै जाहाथे सुबिदा होयो बेनि सायाव आं सोरखारनि सायाव खावलायहरनाय जाहैबाय आरो। जोंनि बे निउ बांगालजरा एलपि स्कुल दा नैबे सोरमांगाया जोंनि स्कुलनि एकदम खाथियावनो आरो। दा जोंनि टयलेट दंमोन, टयलेटआबो थांबाय आरो किटचेन काम स्ट'र बेबो जास्ट थांनायनि लामायाव आरो थांखाबाय खाबसेयानो। ओमफ्राय जोंना क्लासखौ जोङो बे दै सेराव लानो हायैनि थाखाय जास्ट ओरै अपोजिट साइडआव मोनसे कमिउनिटि हल दंमोन, बेवहाय जों लाहैथ'बाय आरो। टटेल जोंनि स्कुलाव गासै 78 जन गथ'फोर दं आरो साथ्र'फोर। दा जोङो मोनसे रुमावनो बे कमिउनिटि हलावनो जयै लानाय जायो। एसेबां गासिबो जों फरनिफ्राय गासै क्लास 5सिम जोंहा 6था क्लास जायो आरो जों जयैनो लानो गोनां जायो। बेवहाय जोंहा जोबोद उसुबिदा जायो। बेखिनियानो। दा सरकारखौ मा खावलायहरगोन? सरकारखौ जोङो खावलायनो सानोदि जे जोंना मोनसे रुमावनो मोनसे कमिउनिटि हलाव क्लास खालामनांगौ एसेबां इजि नङा। 6था गोजोन क्लास आरो 78 जन जोंहा साथ्र'फोर दङ। बेनिखायनो जोंनो मोनसे इमिडियेट माने जेराव जोङो एसे सुबिदा बायदियै क्लासखौ जोङो मेनटेन खालामनानै लानो हानाय बायदि मोनसे न'फोर बानायनानै होनो नांगोन। बेखिनिखौनो आं खावलायनो लुबैयो आरो। दिनै नोंथांमोननि फरायसालिया बिनि सायावथ' आं बेखौल' बुंगोन आरो जे सोरमांगा दैया सिगाङाव बेबायदि नङामोन, एसे गोजानजोंमोन। देग्लाय बोसोराव जोबोद गाज्रिसिन अबस्था लादों आरो जे स्कुल बिल्डिंआबो जोंना थांहां बे लामायाव दङ। बे